खुलुमबाय, आं किरन बर', गोदान दिल्लीनिफ्राय। आं गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय अन्नायखौ अन्नायजों बेसेन हो। फैदो बिदिब्ला जों बयबो खोनासंलांदोनि। अलंबारा अलंबारैनो जोंबाय थायो, हाथरखिया हाथरखियैनो समायहोबाय थायो, साननि सोराङा सोराङैनो थाबाय थायो। बिहा मुलुगनि जिब जिबिखौ जोबोरैनो अन्नाय आखु दङ। बेफोरबायदि अन्नायनि थाखायनोथ' सानसेया गावनि मावनांगौ खामानिफोरखौ मावहोनानै जिनै बाजि खावसे सम खोमसि खालामनानै होयो, जाहाथे मेंहाबनाय जिब जिबिफोरा जिरायनानै लाथों, बेराम आजारनिफ्राय गोजानाव थाथों। थेवबोदि बिनि अन्नाय सिबिनायखौ बुजि मोना, रागा जोंलाबायो, गाज्रि रावजों सोंखारिलाबायो। गोजां बोथोराव गोसा सान्दुं दुङैनिबो दाय, गोलोम बोथोराव बांद्राय सान्दुं दुंनायनिबो दाय, दैलां बोथोराव आबादारिफोरखौ अनखांनानै गायै फुयै लाथों साननानै अखा हाहोबाय थानायनिबो दाय। थारैनो सुबुं माहारिया अन्नायजों मानो गेलेयो? मुलुगनि बांसिन गियानिसिन सोलो गोनांसिन जानानैबो अन्नायखौ अन्नायजों मानो गनायनो रोङा? दान खोमसि हरनि गावदां अखाफोरनि सोरांजों बयबो रंजायो बाख्नायो, अनफावरि साननि सोरांखौ मानो हमदां मोना? थारैनो सुबुं माहारिनि बिजिरनाया बेंगुरामार, बेसेनखौ बेसेनजों राननो रोङा, बाहागो खालामनानै बोखावनोसो नाजायो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।